खुलुमबाय लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आङो थामनेलाव होनाय सासे कामान्डु आसाम कामान्डु पुलिसनि मोनसे भिडिअ ससियेल मिडियायाव नोंथाङा नुदों बिनि मोनसे फट'खौ होयै बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होननानै मा होनना बुंदों पापरि ना मा होनो पापरि माने कलिता दा बिथांखौहाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होनना बुंदों दा बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड मानो खालामखो साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामखांनायनि उनाव बिथाङा मा जागोन दाना बिथाङा साख्रि मोनखांनायनि उनाव गावनि साख्रिखौ खोमाना लानांसिगोन नामा थारैनो बिथाङा बबे मोनसे खामानिनि थाखाय दिनै बेखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामा गोबां मानसिफ्रा मिथिबाय गोबां मानसिफ्रा मिथिबाय सोरबाया होनदों माने गोबां मानसिफ्रा होनदों बिदिनो खालामनांगौ अके नो प्रब्लेम दा बिनि सायाव आङो डिसकासन खालामगोन नोंथांमोनजों नोंथांमोना बिनि भिडिअखौ नोंथांमोना थांबानांगोन कुहि होननाय इउटुबाव दं बेना कुहि चेनेल नामा कुहि 33 ना माबा बिदि मोनसे लानाय दं माने चेनेलनि मुं आरोना फेसबुकआवबो कुहियानोखा दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर मानि थाखाय बेखौ माने बिथांनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामखो आरो सासपेन्डनि मिनिङा मा आं बेखौ डिसकासन रायलायगोन नोंथांमोनजों दा बाथ्राया जाहैबाय मा फै लोगोफोर बिथाङा जाहैबाय मा मोनसे जुवा गेलेनाय एप बेखौ स्पन्सार खालामदोंमोन जानांगौ बिथाङा आं दा चेनेलाव थांना नायदोंमोन आं नुवाखिसै बिथाङा हयथ' डिलिट खालामबाय मानो बुंदोंबा बिथाङा माने जुवा गेलेनाय बेखौहाय गावनि चेनेलावहाय निश्चय स्पन्सारशिप मोननायखाय आंनि मोनदांनायाव दे स्पन्सारशिप मोननायनि थाखाय बिथाङा हयथ' होदोंमोन खोमा माने दा बेनिखायनो इउटुबाव होनायखाय बेखौ बिथांनि साख्रिनिफ्राय दिनै सासपेन्ड खालामबाय होनना बुंदों मानोना जुवा गेलेनाय जे नोंथांमोनानो नुयोदे दिनै इउटुबाव जेनेबा नोंथांमोनानो मोजां थार खालामदे इसिबां स्पन्सारशिप भिडिअ फैयो स्पन्सारशिप भिडिअ खालाम बिथांमोना बांसिन माखौ होयो माया बांसिन फैयो गासिबो गेमजों नङा होमबा गासिबो गेमजों नोंथांमोना नायजोबना सोर बेसेबां बेसेबां माबायदि जोबना माने स्पन्सारशिप खालामो बिथांमोना गासिबो गेमनि जोब दा आंनाव 2 टाइम फैबाय गेमनि 2 टाइम स्पन्सारशिप फैबाय आङो मोननैखौबो आङो होथायाखै आं गेमखौ होआ माने गुबुन मोनसे दस्रा माने जायफोरा जेनेबा फोथायजाथाव बिदिखौबो आं होगोन जेनेबा देलायग्राफोर नङा होमबा देलायग्रा मुवा बेसादनि सोमोन्दै माबा क्रिम फुननायनि सोमोन्दै बा थावफोरनि सायाव बा बेफोरबायदिया होजागोन मानो होनना बुंदोंबा आं बेखौ बुंगोन दे मानो होनना बुंदों जेनेबा जुवाखौ मानो होनो नाङा जोङो स्पन्सारशिप खालामनाय लोगो लोगो मा जायो माने दानि जे उन्दैफ्रा माखौ गेलेयो बांसिन बिदिसो गेलेयोना आरो नुबाय फोरोंबाय बोरै गेलेनांगौ बोरनाखौ मोनथिजोबबाय दानि उन्दैफ्रा बबेखौथ' बांसिन गोसो होयो बिदिखौसो बांसिन होयोना केराम गेलेनायनो नङा होमबा माबा मोनसे गेलेनायनो दा बिदि गेम गेलेनाय बुंनो थाङोब्ला दानि लाइमोनफ्रा फ्राय 80%आनो गेमजों थायो दा मबाइलाव सानफाथोलो गेम गेलेयो माने गेमा बिदिल' बायदि बायदि गेम दं आरोना सोरबाया हयथ' गेम गेलेनानै खामायो ना खामाया बेखौ आं मिथिया नाथाय सोर साफाया माने गेम गेलेनानै बेसेबां खामायदों बेनि रेकर्डखौबो दिनैसिमबो जों नुनो थाङाखै बाथ्राया बे आरो दा बिथाङा दिनै साख्रिनिफ्राय सासपेन्ड जाबाय सासपेन्ड खालामो बेखौ अब्ला बिथाङा साख्रिखौ मोननाय नङा नामा नङा होमबा मोनसे गिदिर कुइसन सिखारगोन नङा होमबा दा सासपेन्डनि बाथ्राखौ जोंनि साधारन रायजो राजाफ्राथ' मिथिया जायफोर साख्रि मावग्रा बिसोरसो मिथिगौ सासपेन्डनि माने मिनिङा मा बिनि साख्रियाव डिसमिस जायाखै बिनि साख्रिया डिसमिस जायाखै माने बिनि साख्रिया माने बेखौ हयथ' 3 मासनि थाखाय सासपेन्ड खालामबाय बा 4 मासनि थाखाय सासपेन्ड खालामबाय माने 6 मासनि थाखाय सासपेन्ड खालामबाय डेट मिन्स बेयो 3 मासनि थाखाय जुदि सासपेन्ड खालामोबा 3 मास बियो डिउटि खालामनो मोननाय नंला 6 मास जुदि डिउटि खालामनो मोननाय नंला जुदि 6 मासखौ सासपेन्ड खालामदोंब्ला दा सासपेन्ड खालामनाय लोगो लोगो बियो मावनो मोनला खिन्थु बे बेथना मोनगोन 25% बेथनखौ बियो मोनजाबाय थागोन ओमफ्राय जेसेबांनाखि पेन्डिं थाबोदों 100आव जेनेबा 25% मोनबाय 75% बा 70%खौनो बे मोनबाय बा 30%खौनो मोनजाबाय थागोन दै अफिसाव थाङाब्लाबो 30%खौनो मोनजाबाय थागोन दा नोङो जुदि हमनानै लादो 70%खौ बियो लास्टफोराव जों 6 मास नङा होमबा 6 मासनि उनाव जुदि बियो 6 माससिम बेखौ सासपेन्ड खालामदोंब्ला 6 मासनि उनाव बिथाङा मोनगोन 6 माससिम जुदि आरो बिथाङा जाय अफिसारखौ सासपेन्ड खालामा बेहाबो खोथा थायो बे आरोना मा उद्देश्य बेखौ सासपेन्ड खालामा माने बेखौबो माने बिजिरगोन आरो आयेना बे आरो बाथ्राया थ' बाय गोबां माखासे मिनिंफोर थायो माने आजिखालि दा साख्रिआवलाफ्रा सासपेन्डखौ गिया थारमाने जेब्लानाखि साख्रि मोनखानाय मानसिखौ डिसमिस खालामोब्लासो खिन्थु
माने गिगौमोन आरो दा गिया ओंखायनो गतिके सासपेन्ड जायोबा जिरनानै मोनजायो जेनेबा नों दा बुंदों गोबां मानसिफोर गोबां हमदों दा कारापसन खालामनायनि थाखाय हमदोंनो घुस लादोंनो माबा लादोंनो बिथांमोननि साख्रिया डिसमिस जादोंसो टाउनावबो जायाखै सासपेन्ड खालामदों 1 बोसोर सोरखौबा नङा होमबा 1 बोसोर जिराय जिराय मोनजादों बे आरो बाथ्राया गतिके बिथांमोना माने बिदिखौ जेबो साना बा बिथां नङा माने साख्रि मावग्रा बिथांमोना मोनथिखायो सासपेन्ड सोदोबा मा बुस्थु डिसमिसआ मा बुस्थु डिसमिसखौ मानो बोरै खालामनो हायो मारै खालामनो हाया अनेक खोथा थायो थारमाने जोंना रायजो राजाफ्रा मिथिया माने सासपेन्डनि सोदोबा मा सासपेन्ड मा जायो माने साख्रिखौनो थांथायबाय बिदि सानो जोंना साख्रिखौ मोननाय नंखाला मोनथायला माने सासपेन्ड जाबायनो बिदि थारमाने खिन्थु बिदि नङा आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय आरोखि थेंक इउ